खुलुमबाय सोनाफोर आंनि जाबाय ब्लुटुथ नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सबाय जो फगबायनाय महर लानो सोनाफोर दामुगै ओमफ्राय ब्लाउसखौ फुरा जोबगासिनो दङ जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो बेलासि आरोना सान्दुं थिखा थिखि सान्दुंआनो दाबो रुयाखै दिनैनिफ्राय जोंना आफाना टिउसन लानोसै आरोना फरिखायाबो नै दाथ' मे जुनफ्रावनो जानोसैलाय ओंखायनो आंबो बारा मोजां जथेरबाय थानो मोना एसे टिउसनखौबो सोनानै होनोसै आरोना लाला थाबाय आरोना नैलाय ओरैबायदि अयथासार माने खारनाङा रिक्सा फैयो ओमफ्राय सोरबाफोर गोदान बावनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांबानो जाबाय लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना थ' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनै ब्लसाव नोंथांमोनजों मा मा शेयार खालामलांनो हायो टाइमनि एसे आगोल ओंखारनो हादों नालाय ओंखायनो थाबायनानै फैबाय हास्लाबाबोथ' गारिजोंनो फैनांगौमोन टाइमाबो ओंखारनो होनबा ओंखारजाया आंना नैबे सासे सुबुंनि सायावसो सोनारो आरोना दिनै एसे फ्रेस दुगैखांनानै माने मानसिया थाबनो ओंखारनायाव जेबो अबजेक्सन गैया नालाय ओंखायनो फैदो फै बिमा फिसालि लाला फैफिनबाय जोङो फैदो फै भेजालसो जाबावनोसै आरोना ओरैनो स्कुलाव दोनलांबाल' नांगौमोन आदारा दाना टिउसनाव दोनलांबाबो दखान मोनो सेस ओमफ्राय दा लाजेननाय नालाय रावबो हौवासाफोर नुथ'वाखै टिउसनावहाय फिसालाया ओमफ्राय मा होनो गावनि क्लासनि सासेना सानै आरो बेबो हिन्जाव ओमफ्राय मा होनो हिन्जावसाफोरल' गोजा सयजन ना मा नुबाय दाना नारभास जाबाय मानसिया आरोना बोरैबा मोखां सोम जाबाय दा नायनोसै र' गाबोन समफोर खिजानि गावनि लोगोफोरबो फैयो बायद'जोंबो रायज्लायहरनोसै आङो हौवासाफोर गैगोन ना गैया एलाय हिन्जावसाफोरल'बाथ' आरो बयबोबाबो गथ'फ्रा एसे आसुसु मोनखागोन आरो जेराव कम्फर्टेबल नङा बे जायगायाव बोरै फरायनो सुखुनो बेखौनो टेनसन जाफाना होलायबाय आङो खम जारलाहाय आंलाय होन्दोंमोन जेबो नङा बाबा फरायनोसो फैदोंना लोगोजोंथ' खोथा गैया होननानैहाय ओंथ' होन्दोंमोन खिन्थु मोखां सायर'य ओं होन्दों आरोना खम जारला फैदो फैदो मा होनदों मा नै नोंबो स्कुलाव थांबा बेग लाबा आङो नोंनोबो मेथाइ बायनानै होगोन ना टिफिनावहाय नों थांगोन थाङा स्कुलाव मेथाइ नांला ओमफ्राय नों स्कुलाव थांगोन थाङा हो स्कुलाव थांगोन थाङा खिथा आंनो थांगोन स्कुलाव थांगोन थाङा बारा इजिलि स्कुलाव थांगोन होना दै बियो आं गाबबालाय आं गाबगोन होनलाबाय थागोनसो आरो थगाय थसिनो जारलासो जागोनदां रुमाव हाबफैबानो गरम जा सान्दुं नाङोना जा गरमखा बिदि खावब' जिरायनो जासिगोन आरो बियो लामायावनो 10 थाखानि केकआ जोबबोखाबाय नों खिथु आइदि होनबा एम्फौ जायो होनबा चक्लेट जाबा खिथु आइदि होनो जायोथ' दा उदै सादों खिथु आइदि होनदों होनखानाङा जारलासो ओमफ्राय ओरैबायदि अबस्था आरोना सिनि गारनोसै होननानै बुंलायनाय मानसिया मा खालामनो बे गाइखेर लाबाय थाग्रा फंबायाबो गाइखेर दाखा जि सुन्दर लाबोबाय दा दाना गाइखेर दाखाखौलाय माजों जानो न'आव फिसिनायाथ' नोङो गोदै जायाना सिनि लोङा होननानै मैया बेलासियावबो साहा लोङाखै आङो दहाय फुङावबो साहा लोङाखै आङो ओमफ्राय बेजोंसो आङो सिनिखौ जाथारनांबाय आरोना ओमफ्राय नालाय जाबावथारनांगोन आयदै जेबो उफाय गैया जे सानबाबो माथो खालामनो गाइखेर दाखाखौबो जानो लुगैबाय आङो गरमखाय बोरैबानो आरो बिफायाबो गाइखेर दाखा लाबोनानै जा होनबाय थायो गरमाव बिनथेर आंहा लाखिनानै जाबाय आरोना जारलासो आंजोंबो ओमफ्राय फारसेथिं जायोबो फारसेथिं मा खालामनो होननानै नै बैया मुलि आं एक्सरे सिखानायाव गानग्रा खारायाव गानग्रा गस्लाखौ हानफिनलायबाय आरोना आङो अनलाइन बिहरलायदोंमोनहाय मोजांथार बुस्थुआ गोलोमो आरोना बिरादनो आखाइ गोलाव आरोना दा ओरै आखाइफ्राव आरिफ्राव हामबाबो एकदम उदै जराव हामनाय नङा होननानै आं फोथायनाय दङ अब्लाबो आङो दिनै सोब्रांनो होननानै आखाइयाव लाबाय आरोना एसे नोंखायखौनो आधा घन्टासो फिसालानि टिउसन गजासिम एसे आखाइ आथिं सोमावफ्लानोसै होननानै साननानै लाबाय आरोना ओंखायनो अस्त्रफोरखौ हानबाय आङो सुनानै दोनखानाय लामनानै दोनखानायसोमोन सखसखानो खस्थ' मस्थ' थोन एसे सोब्रांनानै लाबाय आङो एकदम जुथाबो गानलायथारबाय आरोना ओमफ्राय नायदो आयु गैलाहाय सोरबा रायनोसो हासिगौ गावनि उदैखौनो लाजिया फांजिया खिथायो होननानैहाय खिन्थु उदै असा ओंखारजोब्बाय आरोना बे आंनिल' प्रब्लेम नङा
गोबां बिमाफोरनिनो प्रब्लेम सोरनाबा मालाय थाया उदै असाया जन्म जाखांनायनि उनावनो उदैया मालाय हारसिं लबार बायदि सेबलांफिनोसो आंनि लोगोफोरालाय प्रुफ दङ आरोना ओमफ्राय आंना ओरैबायदि थालांबाय बेखौ आं दा ओरैबायदि खस्थ' खालामनानै बिनि मेजेम बिनि उदै असा माने फेसेमनो सेस्था खालामनांसिगोन आरोना ओंखायनो आं रेडि खालामबाय ओमफ्राय जुथा थुथा गानाबाबो जायोमोन मुजा थुजा गानाबाबो जायोमोन खिन्थु मा होनो एसे एक्सारसाइज खालामनायावहाय गरमसिन जायोना आथिंथिंबो जुदि गरम खालामनानै लायोबा थ' गरमसो नांगौ नालाय ओंखायनो आङो गाननानै लाबाय आरोना ओमफ्राय नायदो सनाफोर लाजिया फांजिया आयु 5 मास प्रेगनेन्सियाबो बेसेबां उदै देरबावा खोमा ओरै खालामबालाय बारा नुवा आरोना नै ओरैलाय सोर खालामनो हां थोनो थोनो हांआनो बेहुसो जागुलायगोन हा ओरै थायाबा आयु गैलाहाय बेहुस जागोनहाय आं दिनैसो एसे बांसिन मोजां नोजोर होसिनबावबाय नायलाय नैबेखिनि उदै असाया बिराद गाज्रि दे आं हले बुंखाथारो बाब मानिनांगोन आरो आं उदै असाखौबो दल दामबा दलनिफ्रायसो बांसिन गोमसावलायो आरोना नायदो फौजि बिथांनिबो दाय दङ मालाबा बुङा जे बिराद फुंबाय नोङो उदैखौ एसे मोजाङै खेयाल लाखिदो फेसेमदो बिदि बुङा जेबो नङालै जेबो नुवा नोंखौ बारा सिनाया खालि बिदिल' बुङो आरोना बिनि बिदि बुंनायावनो आंहाबो टेनसन फ्रि देहाखौनो साननो रोंलायलांला आरोना माला दे एकदम अबस्था खाराब जालांबाय दा जानाय नंला एसेबाबो नायनांसिगोन नाजानांसिगोन बारायनायनिफ्राय एसे हमथानो नाजानांसिगोन आरोना ओंखायनो आं एसे बाब्राब सोनाबारि खहे खथे मा हायो मा हाया जायखिजाया बडिखौ मुभमेन्ट खालामनानै गोलोमदै फसरनो हाबानो जाबाय होननायसो जानोसै आरोना बारा हेभिबो खालामनो हाया आङो आरो टाइमाबो खम दसे ब्रेक लायाबा माने गोलैसिगोन बायदि मोनबाय आरोना आङो ओरैबायदि खर'आनो स्रिं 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 ओरै नायनो हाया मोनलायलायबाय आरोना बेखिनि माबा 15 मिनिट बाब्राबनायावनो आयु थैगोनहाय गोलोमनायालाय गोलोमबाय सिबाय नै आखाइफ्राबा दै जालायलायबाय आरोना खिन्थु मा बुस्थुआदि बिदि मोनदोंथाय आंखौ एकदम हां थोनो थोनाथ' मोनखादोंआनो खर'आबो ख्रिं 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 रिं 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 हाया मोनदों आरोना एसे थाथ'नोसै र' मा जादों आरोना लोगोफोर फ्रेस जानानै आरो फिसालाखौ लायनो ओंखारफिनबावनांबायसो नै ओमफ्राय दिनै फार्स्ट टाइमसो ना गरमजोंसो जाबजोंसो थाय जा एनार्जिलेस बोरैबा मोनथारदोंहाय बेलेग रोखोमनि मोनथारदों आं माने बिदि मोनैया गोबाव जाथारबायमोन ओमफ्राय नै बोरैबा मोनथारदों आरोना गोलैहां मोनलायलायनाय दा नै साबिया गोमागोन मा फिसालाखौबो स्कुटिजोंसो लायनोसै आरोना दहाय बुंलांखादों बेस्रा फैनायाव स्कुटिजों लांफैदे मा होननानैहाय माने स्कुलनिफ्रायबो थाबायनानै फैदों बियो दा थांनायावबो थाबायनानै थांबायना रिक्सा लाजानाय नङा नामाथाय आङो
जबरदस्ति हाया हाया एक्सारसाइज खालामबायनानैबो बोरैबा दलदब गोलैनानै थाबा मा जानांगौना खर'फ्रा बोरैबा एकदम हेभि बोरैबाहाय प्रेसारखौबो एसे सुजानाङो बायदिसो मोनबाय आरोना आङो जेबो मोनथाराखैमोन देहाखौहाय खिन्थु नै दा एक्सारसाइज खालामनानै एसे बोरैबा खिरिं मिरिं मोननानै आङो प्रेसारखौबो गोसोखांबाय आरोना थ' आंनि लाइफ स्टाइलखौबो नोंथाङा मोजां शेयार खालामो नालाय देहाखौबो एसे शेयार खालामनाय जाबाय आरोना गारजोबनांला सोरबा सोरबा गावनि देहा उदै गेद्रि फेद्रि प्रेसारखौ खिथाबाय थायो होननानैहाय थ' हालाद नालाय हालादखौ शेयार खालामनाय जाबाय लानानै फैगोनसै साइबाय लाखाबाय मा थ' स्कुटिजों मा फिसौ लानानै फैनोसै बिदाखौ आरोना टाइमाबो एभेलेबेल नङा खथ' गोबाव टाइम नांगौ आगोलाव आङो माबा होनो बेलासियाव 2 घन्टा फुङाव 2 घन्टा टाइम होयोमोन दाथ' आरो नै 15 मिनिटावनो खिरिं मिरिं बावसो आरोना थ'दो माथ' जेंगाव सौहैफिनबाय जोङो बाबा आरो फैलाय माइदिमोन टिउसना दिनै फार्स्ट डे मोजांथ' हिनजावफोरल' खिन्थु गाबोन सासे हौवा फैगोन प्रब्लेमा नुवाखै बेसेबांबा गिदिर आरो बेना फैगोन होमबा दासो लोगो मोनसिगोन ना हिनजाव हौवाजों खोथा नङालै आबा फरायनांगौ आरोना नांबागौ जानाय लोंनायनि दावराव फैस्लाबनो मोनि ओमफ्राय नैबेहाय गाइखेर जम फैबाय नांगौ खिनांगौनो बिस्कुट नांगौ मा लों आंनि गाइखेरा होद बोरैबासो जायो बिसोरो नोंनाबो खाबा हरदो आजावबानो मोनबाय आरो माथो दे लों आं लोंला नोंसोरनो लोंजोबदो नो लांफैनो जाबाय बे गानफुं थाथोंसै ओमफ्राय बिमाया मा होनो आरोना मैया बाजारनिफ्राय नै लानानै फैदों आरोना ग्रिन टि एसे लोंफिननायनोसां होननानैहाय दाथ' आरो सिनि लोंलाय ग्रिन टि लोंलाय जेबो खामानि जाया मिथिगौ थावबाबो लोंसां दा बेलासियाव लोङासै नालाय साहाखौनो एसे गोदौ होननानै लोंसां लिपटनखौ लाबोआखै आङो सापाति बायदिखौसो लाबोदों आरोना आङो हाय खिन्थु खर' खिरिं मिरिं मोननायफोराव गाइखेर साहाफ्रासो स्रां थाङोमोन आरोना नै दा खिरिं मिरिं मोननायाव आरो ग्रिन टि लोंनानै खिरिं मिरिं जासिगोन नामाथाय आं बेखौ बुंस' हाला आरोना दा ओमफ्राय आं ब्लगखौ दोनथ'नोसै दसे रेस्ट लानोसै आरो नैबे सासे सुबुंखौ बहायबावनांसिगोनलाय रुटिन हरबायानो साइन्सनि सिलेबास हरबायानो मालाय साइन्सनि ना बाबा हरबायानो हरसिगोनानो थारमानि फार्स्ट टेस्टआबो फैगासिनो दं होननाय जाबाय आरोना दा आरो जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौनो फरायनायलांबाय आंनि हालोद थालोदखौसो एकदम शेयार खालामनाय जाबाय आरोना जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौनो फरायनायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच दुरबला हले महा दुरबल मोनदों दे ओरै सिंनो